लाइथांनि 29 आगस्ट सालमारिबो खमुलंग बार हाकुतनि बीजेपीनि कास्को जेपी नड्डा लघुथम पान्दाव फाइ मानजाकमनि ति आलघुथम पान्दाव बीजेपीनि गोरों गोरों आमसनि तंकसंथान लखुराव फाइमानि फियाबा बाक्सा बाक्सा लाहाराव कासुबै सामुं सित्रा तानांगबै चप्रब जाखा आबो हाइकेनो एरें एरें तिप्रामो थाने बरक बीजेपीनि बरनो चप्रब हिनि कक्सिल जावै ताबुक आलंगरखौबो चबजाखा आबो हाइकेनो सजल देबरमा ताबुक आलंग चबजाक ते खरक सिबो ताबुक बेल माया आबनो तिनो तिनि बिसामखोजो हेरामा हातिबो हमसांति लाहार हिमबदक क्लेलेका तिप्रामथा चुरुलाम ब्लकनि लुवाजि मुंबाय तिप्रामथा सिनिचरलम ब्लक लाई थांनाय 26 तारिखआव सिनि जे डेमोक्रेटिक आंदोलन खालामनाय जागाव सिनि बर' किसुटा लाख चार्ज থাকে इंजुर दंखा दाय सिनि 13 जनानो केस रेखा एरें एरें बर' कोनो आ जागाव कोनो आबो करे इनवल्व करे आमाय बरनो दाव सिनि फरकसा ताको जेलो दङ सिनि ताको बेलमायाखौ सिनि ताको सजल देबरमा सिनि सेंक्रात ताई बाकी 10 जना 12 जना ताबो बर बेल अलरेडी पिटिशन जमा जाबाय बेलमायाखौ बन बागै जों म हाके एरें एरें सुरु सलियाम केन्द्र सारा त्रिपुरा जेनो बर केस खायनाय सिनि बरनो मोराल डाउन खायनाय दङ बन बागै सेंतिनि हेरमा बाजाराव अजागा सेंतिनि मसाल रैली मा खायनाय जों कायसन आवाज सिनि नेक्स्ट टाइमाव सिनि बरनो माके एरें एरें माजार रिटारम थं बन बागै जों ल एन्ड अर्डार नो जों सारान मुसुङो कुनो একটা पार्टीनि क खानावै गणतन्त्रनो हत्ता खायदि गणतन्त्रनो गाहाम करिखे नारगा निखे যত দিগিনো পুলিশ প্রশাসন ল এন্ড অর্ডার যত বইনো কোঅপারেট খাইছলে নিথং একটা সাইডে যদি বিজেপি গভর্নমেন্ট তমনে বন বাগै सिनि যদি সামখাই তङाखे जों तिप्रामो थाबा आसुगि तंलाक जों सबा खायने रोंगो जों अ देशनि नागरिक जों साइमान अ देशनि संविधान अ देशनि बाहायके जों बु संविधान तैने सिङाव आन्दोलन खायने रों जों साइमान बन बागै आगामी दिनो যদি माके कोनो सिनि बरंग हैरानि खायनाय मोराल डाउन खायगानि बा बनो बनो बखरक बनो आबो खायगा नायखाके माने बखरक बनो যদি प्रेसार ना नायखाके जों आसुग तंला जों गणतान्त्रिक सारा त्रिपुरा जों बिग मुभमेन्ट जों aku songno nerok ini mahai saring jara wasta mai baksa karen kemane bagai जों साइमानो थांनाय 26 आगस्ट नि ओ सालनि गोबां मा जों जालकनो तयै जों आबो ताबो जों खाकचाङै मानियाखौ ताबो बचिनि खामानि ताबो जों हामियाखौ ताङै खामना नां जलिमा बतंनाय खामा बतंनाय ताङै हिमालय एरें एरें अमाहाय जों तामसे पिस रेली खाइ दं माने जागाव किसा माने जागाव फानसे अमाहाय बालाय कतर खायनाय बरकसने एरें एरें माजरा बक्सिनैनाय अमाहाय खाय माने आबोनो जों बालाय जाजागिया ओंगैनो जों दिनिबो अमाहाय सारेक जराव जों दिनि ओ हानहाय हेरमा ओ बाजारो याकबा हातिवो जों जत पाल सिं चरलाम ब्लक नि ओंगै जों पालखे उथुम लायखा जों कायसा हाय जों अमनो तिनो दिनिबो जों कायसा सबानि खरां याखेबा जों होस खायरारि बागै जों दिनि उथुम लायजाक जों TWF YTF दासिनि पेरेंट्स बडिना बरक जों सता पाल खायै दिनै जों हमचांति जों दिनिबो जबा खायनाय याखेबा खरां तिसानाय अबनो तुइ जाति बरक जाति अमनो जास खायथों साबो जाया तामु ओंखा ओंनि आबनो गाहामख्ले प्रशासन दक नायै अबनो जासाय खायैनो बर सामुनो खायथों कारबा जों एकदम स्राय जों सायमानै दंगो अबनि जे चाया खायनाय रकनि बागै जे माजरा मानजाक तमनि आबनि एगेन्स्ट जों थांगिया जेता चाया खायनाय बरन माजरा बेदि आब जों गसु ताके चाया खायावै बाहायखले चाया खायगाने जों आ माजरा जों रुजुनाय मानेबा आब जों रुजुनाय मैया जिनि जारा मानजाकै तंनाय रकम माबा बुगिवै दंगो हान बागै शो जों आन बागै दिना आबन बागै ना जों दिनि खादो मानि जों कैसे रायलाय खायनाय बागै जों दिनि हातिव जों कैसे माखु थुम लायखा थुम हामबाय पॉलिटिकल YTF ब्लॉक ने वर्किंग प्रेसिडेंट आनी मुंगवाके मनोज देब्रह्म